आंनि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय जों दा थांनो नागिरदों मुसलपुर एक्सपो बरमा जानानै बरमायावबो एसे खामानि दङ ओमफ्राय दा थांनो नागिरदों आंनि भेनुखौ लांला उपर बाजारनि सुइपखौ लांनो नागिरदों जों दा सुइपजों थांसै अके नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो सोरबा बिदिब्ला जों दा जारिपारा चक मोनबाय दा जारिपारा चकनिफ्राय बरमासिम 5 किल'मिटार जायो ओमफ्राय ओरै सालायगासिनो आंनि लोगो देवालायरन दाख्लै सिब्रुबारियाव थांनायाव बिथांमोना होनदोंमोन सालायनाय पुरा ताग्रा ड्राइभिं खालामो बिथाङा बेनि थाखायनो फुल कनफिडेन्स आरोना बिथाङा अफ रड अन रड तारमाने जायखिजाया गारियानो जाया मानो तारमाने होखावखायो ओमफ्राय उनाव दङ प्रफेसर आरो बेयाव फंबाय उनाव जिरायदों दा थुदो बिदिब्ला बर' मोनसिगोन जों दा बरमा कलेज मोनबाय ओमफ्राय बुधनिफ्राय आं बेफोरबायदि मोनायावल' अनलि मोनायावल' ब्लग बानायनो सानगासिनो दंमोन माबायदि जायो एसे एक्सपिरियेन्स खालामना नायनोसै होननानै ओमफ्राय दिनै चान्सखौ मोनबाय बानायनो थाखाय बिदिनो बरमायावबो एसे लोगोनियाव एसे खामानिबो दं फिसा खामानि ओमफ्राय बेयाव हाबनोसै हाबनानै डाइरेक्ट मुसलपुर एक्सप'आव थांसै आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय बरमा फार्स्ट गेट ओमफ्राय बरमा फार्स्ट गेटआ माबायदि हरनि भिउआ एसे नायदो ओमफ्राय गारिफोरा गोबां थांलाय फैलाय जागासिनो गारि क्रसिं खालामनो नागिरदों जों दा गारि गैला क्रसिं खालामबाय जोंनि खामानिया जाहैबाय सेकेन्ड गेटसिं आरो थिं थारमाने यामा डिलार थानायाव एसे खामानि दङ बेयाव सासे लोगो दं नालाय ओमफ्राय दा बेसिम थांगासिनो दङ बेनि थाखाय नेसनेल हाइवेखौ हमनो लागा जादों जों दा अभारब्रिज मोनबाय अभारब्रिजआ जों थांगासिनो दङ नायदो भिउफोरखौ ओरै दङ सरकारि मेडिकेल ओमफ्राय ओरै दङ UN एकाडेमि सिगाङाव ओमफ्राय बैथिं मोनसे स्कुल दंबावो लिटिल स्टार होननाय दङ गैला खोमा स्कुला सरि बेखिनि भलेन्टियारि कमप्लेक्स आरो मोजां मोजां रेस्टुरेन्टफोर दङ बेखिनि आरो बेयाव मोनसे LIC नि अफिस खुलिदों आरो UN एकाडेमि स्कुल ओरै ओमफ्राय दा मोनसिगोन फैनो गोनाङा बेहायनो बे जाबाय यामा डिलार बे जाबाय लोगो लाइन न' आरो बेनि एसे मोनसे फिसा खामानि दङ बेहायनो थांनो नागिरदों दा लोगोखौ लोगो हमखांबाय जों खामानियाबो जोब्बाय बिथांमोना रुम भारा होयो थारमाने बेयाव यामा डिलार दङ जायफोरा यामानि बाइक लानो इन्टारेस्ट दङ बिसोरो फैजागोन बे बरमायाव एभेलेबेल मोजां मोजां बाइक फैगासिनो दङ बिदिनो R15 आरो गोदान गोदान आपडेट FZ फोरनियाबो गोदान गोदान आपडेट फैगासिनो दङ बेनिफ्राय एड्रेसा जाहैबाय बिदिनो बरमा सेकेन्ड गेट बेहाय नेसनेल हाइवे खाथियाव UN एकाडेमि स्कुल बारनानै आरो खोला साइडजों जायो दा जों मुसलपुरसिम थांसै एक्सप'आव थुदो बिदिब्ला ब्लगखौ नायलांबाय थादो दा दङ बरमा पान्जाब नेसनेल बेंकनि सिङाव माने सेकेन्ड गेटआव आरो ATM आव सारा फैसा दिहुनगासिनो दङ एसे नायदो नोंथांमोना हरनि नुथाया माबायदि बरमायाव उनखि दङ नेसनेल हाइवेनि अभारब्रिज दिहुनखांबाय आरो जों दा थांसै मुसलपुर एक्सप' ओमफ्राय गारिया नैबे जोंनिया बरमाथाना ओमफ्राय बरमाथानानिफ्राय जों दा बिदिनो अभारब्रिजनि सिंजों साहाजों थांसिगोन ओरैथिंबो थाङो ओमफ्राय ओरै जों दा थांसिगोन मुसलपुरनि लामा बे जाबाय सेकेन्ड गेट जों दा एक्सप' मोनफैबाय ओमफ्राय नायदो उनथिं माबायदि
दोनस्लाबजोबदो जायखिजाया बेनो आरो जों दा सिङाव हाबहैनोसै बे जाबाय सामथिं लाइक वाटार पार्क बायदि आरोना बेयाव गावनि गथ'फोरखौ बिमा बिफाफोरा लाबोनानै एसे एन्जय खालामनो हागोन आरो बिदिनो गोबां गेलेग्रा बुस्थु दंबावो नोंथांमोना लांबाय थादो बिराद गिदिर जादों सानदोंमोन बारा गिदिर जायाखै नायजायो आरो मोनानि लकेल हिसाबै सार मायबा लानो नामा नायदो र' सुनायगासिनो दङ दा सारा गोजां बोथोरनि सिबां फैसाया 250 लिरनाय दोङो बायनो थाखाय ड्रेस लाबाय बेनिफ्राय दा सारना माने काप नायगासिनो दङ मोजां काप सानदों सारनायलाय दामफोरा बारा मिलायनाय मोनाखै आरो बांद्राय बुङो बेसेबां इयो 380 जों दा एक्सप'निफ्राय न'आव थांनो होननानै ओंखारबोबाय ओमफ्राय दिनै ब्लगखौ माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो बिदिनो उननि ब्लगफोराव लोगो मोनबाय थागोन बाय